সিএম নো বেলাকি जों आं हामबाय मारो फार्स्ट टाइम जों सीएम बाय आलोचना खालायखा आलोचना खालायै अरो yang खैरपुर साहित्य बिसि दंमोन बरक सब समय बिसोर दिफ्रायबो दङ ओंखाय yang दुपचरा जारातै ताबो खोथा बरक अनुरोध खायतांगौ जों कालिदासा थारमाने कालिदास कायसे संगरि जे बरक कायसेनो बिसियाव पलिटिन सुवा बरक बो अरफनो हाबो दिहनो बरक सालायदों तै अब हायकेनो जों नुखा yang sini सारने हामचायनो लायचिन जबरि सारने बिन हामचायनो आयं साहित्य बिसि आपनो तै कायसे साबजुन खागलायन नै सीएम न सामाने परे सीएम एग्रिंग माने परे आं सिनि चेयरमैन बाय कक सालायका सार जगदीश बाय कक सालाय जों आबनो प्रपोजाल लाखि तामनि बागै साबजुन अब हायकेनो नांगौ जों जे साबजुन खुमलगा हंखाय किसा टाइट मंगो बांगो कायसो माने yang ने फायदे काय किसा प्रब्लेम तो आगे काबार खायनिया आगे यांगो जों वन चक माने काय अरा यावे हे के जों मादो बारिफोर खायदों सिनो फार्स्ट टारगेट आव हायदोंमोन ताइसे बरं सेपमोन हायबोनो जों वन चक यांगो नों दुपसरा आयां जारुल बासाय आब्राव नाहाना थाङाखै अब हंखो मिडाल क्लाय हनै बरं बाय जों अब हायकेनो कक सालायका दसराम दखल फार्स्ट टाइम जों आरो नै जेबो नै आरो नै कतं माने तामगा पंचायत ऑफिस दं माने पंचायत ऑफिस दं माने दागाव जों आरो जागा नायलायका ताबो जों आरो नक खालायबाय आरो जागा मानजाखौ बनि बागै खलायका हानबोनो अब तो बुइनि नक जासि बुइनि नक जों बारा हिसाबै दं बारा हिसाबै जों अब दं पियाबा उलो जों आरो साबजुन जों जासाकेबोन आरो जों साइदा दिसे बिसिनि जों कायसे कटाल साबजुन थांनानै और दुई पक्षनि बरन बमा हायकेनो कक सालायजा yang दसराम साइड yang साइड बिसि बायनो साइड अ दखल खायदों का ब जागा मान बरक बमा हायके बरक नायलायदो बरक बमा हायकेनो कक लायजा बरक जागा र नायलाय दङ बेबो जों एडिसि हापंना अबनो खायनो जों जुदि जागा जुदि तियारं खांखाय जुदि मान खांखाय जों आरो जों साबजुन तैसे निजिच साबजुन खायै अफिस थांनानै बरे जों अब चेष्टा खालामनाय बनि बागै आं अबनो मुइतुमान माने कायजे और ऑफिस मान खा अब भैया ऑफिस मान खा हनपना बनो रखा खायनो नांनाय मेन कक के आवश्यक नों जुदि अ जागावा अब तो तैसे पारा बिसिङा ऑफिस न रखा खायनो नंगौ एरिया नि गाने दिनि तंनाय बरक दिनि दाय तंनाय बरक काम करो साकमा थारनाय कारण और पारा बिसिंबा देरेयातो केबो और नोङो हिसाबै आंनि अफिसार रखनो बानाय स्टाफ रखनो कुनु मते फनाबो जों सतर्क माता बरकनो नों सेफ मारनाय पारानो बरक विशेष क्ले लोकल बरक बरक दायित्व माता कारण पारा बिसिं आगे नोंगर मुचुंतैनो ऑफिस नि कायसे रूल मारनाय ऑफिस कायसे नों रूल मारनो नांनाय तामनि बागै हाय नों हायनो अब कायसे सरकारनि ऑफिस नों जागाव हायनो नोङै हिसाबै फायजाकनाया आबो जों बेलायखि सेनानै नांगौ पारा बिसिं हनै आं चिनि नेतारनो माबा कयजानाव जोङो चिनि नेतारबो नों जारा जों समाज बा जों ससियेल वर्कार फायदोंनाय र ऑफिस हायनो मुचुं हागोना काम चलै चुमजे फनो फायका पेन कार्ड फनो अब कुनु मते तो ऑफिस अब हाय गोबां मा चलिबो अब हाय तांदि आं ताबो सानमो तो कारण पारा बिसिं नङाब्ला नों जुदि अफिसारनो सन्मान दिया हांखाय अफिसार मोननो सन्मान लागला नों जुदि बाय गाहाम कक साया हांखाय अफिसार मोननो कुनु दिन नों एडजास्ट के खाम खालायमानगला अबरनो जों बुजिनो नांनाय एडजास्ट के खाम खालायदा थाङा हांखाय नारक जुदि सहयोगिता राखाय सहयोगिता माने बिसोर दैना बरक गाहाम की एरिया न डेवलपमेंट खायनो बागै डेवलप खायनो बागै साकमा थारनाय बरक एडजास्ट के चलिनाय बात कक न तांताय छया और कायसे नां मुइतुमान माने और हांखाय जे समय आं बुट बाजाफ्रो आङो पाराव किसे किरिमा आइचा हाबतो और फाइब्रो गारि गुरु बखौ जो मा खालमारन मुइतुमान ब्ले आबोनि बागै अब पाराव जेसाफोर नों दंथों एकता दङ थांजा दङ बुनि फायै जेसाफोर खालायदे हेबनो पारानि एकतानि सातने जों बाकी सेफ मा खायनाय ताबो अबनो जों अफिस जों सेफ खायनो आसो आनि बिश्वास दङनो आनि किसे कक सामने हामबाय खुलुमबाय